खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 2025 मायथाइनि 19 नभेम्बरनि साना गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। बबे राशिया केरियार, रां, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो सोरखौ सांग्रां थानांगोन, फै राशिफोरखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनै जेबो खैफोद गोनां खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानायनि सान जागोन। नोंथांनि गोसोआ इसोरनि सिबिनायनि सायाव थागोन, जाय नखरनि सोद्रोमाफोरखौबो खुसि खालामगोन। हाखु-दाखु जेबो थिरांथा लानो नाङा। नोंथाङा जोबोद सांग्राङै खामानि मावनांगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिखौ खामानियाव दावगानायखौ नुनानै नोंथाङा गोजोनगोन। साख्रिजों सोमोन्दो गोनां आनजादफोरनि फिथाइया साबसिन जागोन। मोनसे गोजाम लेनदेनखौ थि खालामनो हायो। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि लुबैनाय मुलाम्फा होगोन। जिउआव सुखु गोजोन थागोन। नखरनि सुबुंफोरा मोनसे गोनांथार गोथार फोरबोनि थाखाय थियारि जानायाव मुखुब थागोन। आफाया मेगननि जेंना जानो हागौ, जायनि थाखाय दावराव-दावसिया बांगोन। मुखुब जानायनि जाहोनाव मेंनाय आरो खर' सानाय जागोन। खामानि मावनायफोरखौ गोबाव खालामनाय हुदाया जेंनाखौ बांहोनो हागौ। फिसाफोरनि लोगोनि फारसे गोसो हो। मिथुन राशि। दिनै साननानै खामानि मावनायनि सान जागोन। रांनि बेलायाव सांग्रांथि थानाया गोनां जागोन। सावस्रिया नेवसिनायाव इयुनाव गोब्राब जेंना लाबोनो हागौ। बिमाया माबा मोनसे गोनां बाथ्रा रायज्लायगोन। बिबानखौ रेहाय दाहो। खाथि-खालानि सुबुंफोरनिफ्राय गोनां खारिथि मोननो हायो। कर्क राशि। दिनै धैर्य हाबायाव बाहागो लानानै मुं आरजिनो थांगासिनो दं। नोंथाङा रांनि माखासे बाहागोखौ दान होनायाव बाहायगोन। फोथायजाथाव आरो मान बांगोन। माखासे गोदान मुवाफोरा गोजोननाय लाबोगोन। बिदा-फंबाय एबा बिदा-फंबाय जायखिजाया आयदानि सायाव रायज्लायनो हायो। बायजोनि सुबुंनो बोसोन होनायनिफ्राय गोजानाव था। फिटनेसनि सायाव गोसो हो, सासे गोजाम लोगोआ लोगो हमफैनो हागौ। सिंह राशि। दिनैनि साना मोजां सान। नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिजों गथ'नि इयुननि सोमोन्दै रायज्लायगोन आरो बिथांखि लानो हागोन। नोंथाङा साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। गोदान गारि बायनायनि सानस्रि सोमजिगोन। नोंथाङा गावनि लोगोफोरजों गावनि गोसोनि बाथ्रा बुंनो खाबु मोनगोन। फरायसाफोरनि एकाग्रता लोरबां जानो हागौ। नोंथांनि जायखिजाया गोरोन्थिया नखरनि सिगाङाव फैनो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना गलाय-गथाय जागोन। सावस्रिनि गाज्रि हालोदा जेंना आरो रांनि खरसा सोमजिहोगोन। साननानै गोदान खामानिखौ जागायजेननाय। नखरनि बिबानफोरखौ लानानै टेनसन थागोन। रां दाहार लानाय समाव सांग्रां जा। गावनि आदारखौ कन्ट्रल खालाम, बेनो लोरबांथिनि जाहोन जादों। तुला राशि। दिनै गोजोनथाव आरो जौगानाय लाबोनो थांगासिनो दं। खामानिनि नारसिननाया बांगोन, नाथाय नों नागारनाय नङा। गोदान न' बायनो थाखाय दाहार गोरलैयैनो मोननो हायो। आफादनि माबा मोनसे खोथाया गाज्रि मोनदांनो हागौ। गोसोआव सन्देह थागोन। बेबादि थासारियाव माबा मोनसे खामानिखौ बन्द खालाम। बिदा-फंबायफोरा मोजां खौरां होगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना गोजोननायजों बुंफबनाय जागोन। फालांगियाव सोलोआ गोनांथार। बाहागोदारि खामानिखौ जाफुंहोनो हायो। लोगोफोरजों मोनसे पार्टी एबा रंजानायनि बिथांखि थागोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि बिबुंथिखौ नखराव बेसेन होनाय जागोन। दावबायनो थाखाय थांखि लानो हायो। दाहारनि बजआ गोबां बिबांनि खमायगोन। धनु राशि। दिनैनि साना मोजां सुबिदाफोरनि सान जानो थांगासिनो दं। सम्पथियाव रां थिसननाया समाव सांग्रां जानो गोनां जानो हागौ। खामानिनिफ्राय गोजोननाय मोनगोन। नखराव माबा मोनसे धोरोमारि हाबाफारि जानो हागौ। बिमा-बिफा फारसेनिफ्राय रांखावरिनि मुलाम्फा जागोन। मोजां मोनज्लायनायाव रमान्स बांगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो होनायखौ बांहोनो नांगोन। मकर राशि। दिनै गलाय-गथाय सान जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरजों मोजां बुब्लिफोर बारहोगोन। साख्रियाव नोंथांनि लुबैनाया बायदि खामानि मोनगोन, जायनि थाखाय गोसोआ बांगोन। हरखाब दावबायनायनि खाबु दं। गोरोन्थि लामाजों रां खामायनायनिफ्राय गोजानाव था। जाय खामानिखौ लानानै टेनसन दंमोन, बियो थांगासिनो। गोथार हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना खाफाल गोनां जागोन। हा सम्पथियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन।
दालियारि जिउआव मोजां मोनलायनाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनि थाखाय मोनसे सारप्राइज अनथोब लाबोनो हायो। साख्रि मावनाय सुबुंफोरा सांग्रां जानांगौ आरो गावनि खाथि खालानि सुबुंफोरनि थांखिफोरखौ सिनायनांगोन। दावगानायनि लामायाव थानाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। बादायारि फरायसाफोरा गोख्रों खामानि मावनांगोन। मीन राशि दिनै सुबुं अनफावरिनि बाहागोखौ बांहोनो थांगासिनो दं। गोसोआ बांगोन। खामानिनिफ्राय नोंथाङा मोनसे मोजां गोदान सिनायथि मोनगोन। फालांगियाव खम बेसेननिफ्राय नोंथाङा मोजां मुलाम्फा मोनगोन। जिउनि लोगोरिजों दावराव दावसि जानायखौ रायज्लायनायनिफ्राय गोजानाव लाखिनाय जागोन। न'खराव सोरनिबा जिउ राहानि सोमोन्दै थिरांथा लानो हायो। गोदान नाजानाया जाफुंसार जागोन। नोंथाङा बिदा फंबायनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनै 19 नबेम्बर 2025नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। दिनैनि साना मोजां जाथों।